Hello guys, good morning. To ang दा थांगासिनो दङ साइकेलजों यो नायनो हागोन नै. दा थांगासिनो दं आङो जेंका मार्केट दिनै वेडनेसडे बुधबार. बुधबाराव दिनै जेंका बाजार जायो. आं जेंका बाजारावनो दिनै ससे भिडिअ बानायहैनो सानदों. बेनिफ्राय नायनो मा नुयो जेंका बाजाराव आं नोंसोरनो देखायजोबनो नाजागोन. गोरिब जिउआव साइकेलजोंनो बेरायनांगौ जायो, थांनांगौ लगा जायो. आं बेखौनो साइकेलजों बेरायनायखाय आं माने दिनै मोनसे गानखौ गोसोखांदों बर'नि. ससे गानखौ दामनानै होस्रोनसै खोमा. नोंथांमोना गानजों मिलायलांबाय थादो, नायबाय थादो, खुसि जागोन. फैले आगै फै साइकेलजों बेरायनो फै, फैले आगै फै साइकेलजों बेरायनो फै. गारि मटर गैया आंहा जिउआव नै आगै टाउन सहर बेरायनो गोरिब जिउआव. गोरिब जिउनि मेथाइ लागायनायखौ मोरै नांदों लोगोफोर? कमेन्टआव एसे होलायदो. मोजां नांदों गाज्रि नांदों एसे कमेन्टआव होलायलायदो. दायो आं बेयाव सफैबाय, ओमफ्राय साइकेलखौ आं बेयाव पार्किं खालामबाय. बेनिफ्राय जितु बाजार जागोन मार्केटिं एरिया, नैबे एरियायावनो जाजोबगोन गासिबो. नोंथांमोना देखायगोन नै ओरैजाय बेफोर एरियायावनो जाजोबगोन. ओरैजायबो दङ, खिन्थु आं नै दा बेयाव माने कार्बि उइकलि मार्केट जायो, कार्बि बाजार. आं खालि बेखौल' देखायगोन दिनैहाय. नेक्स्ट टाइमाव आं गासिबो बाजारखौनो खालामजोबगोन. दायो माने फुंनि समखाय माने बाजारा फैथ'वाखै रावबो दखानदारिफोरा. जेब्लानो फैगोन अब्लानो देखायगोन. दा साफा सानै फैहांबाय, थेवबाबो माने बारा फैथ'वाखै. दा जेब्ला फैगोन आं फुल देखायनो नाजागोन. दायो आं बेयावनो दंथ'यो, थाबाय थाथ'गोन जेब्ला फैया. अब्ला भिडिअखौ नायबाय था. बेयाव नुनो मोनगोन नै बियो सिब्र', आरो खान्थाल, हासिब बिबार, आरो नै बियो सालधुना, बेयाव दिंखिया फानदों. बेयो माबा बिलाइ, जानो मा बिलाइ बेखौ सिनाया. सिखा बिखुं दं बेयाव, बेयो सिखा बिखुं. बेनिफ्राय এটা কেনে কাটিছে? 10 টাকা নাকি? मैखुन गोरान, मैथा, फाथो. Gimana itu? 10 টাকা. Kesemai bidai, खायला गोखा, দুটা লৈছো দেই. সজনা, बेयाव नुनो मोनगोन जोगोनार बाजारखौ. जोगोनार बेयाव हाजोनिफ्राय लाबोनाय जोगोनार फाननो फैदों. नोंथांमोना नुगोन जोगोनारखौ बिरादनो. दो दोनग्रा, बेयाव दो. এটা কিমান বাইদেউ? একটা 10 টাকা, मोनसेयाव 10 টাকাनो. बेयो खुन्थाइ फिथाइ, बेयाव बिदि जाजा मोनगोन. बेयाव सिब्र' दं, थाराय दं, खान्थाल फिथाइ, थाइजौ फिथाइ,
बेरे मोदै बियो किमान दिसे बटल को 60 টাকা बोला 60 टका मोर पुराते बोराले ते 100 हबो एति मोर तो गाइस याव कार्बि हिन्जावफोरा बाजार खालामो नोंथांमोना नुनो मोन्दों जानो हागौ मोरैजाय बाजारफ्रा मा मोनो मा मोना बहुत ट्राइबेलनि माबा मैगं सैगं मोनो बहुत जात बेसाद मोनो तो नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोन्दों अब्ला लाइक खालाम शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालामखांनायनि उनावहाय बेल आइकनखौबो थुनो दाबाव जाहाथे आं जेब्लानो भिडिअ हगारो अब्ला नोंथांमोननिसिम नुजाहैयो